फैदो लोगोफोर फैदो लाइभआव फैदो नै फिसालाबो नै फिसालाबो फैदों लाइभआव फिसालाजों आंजों हाय होनदो दे हाय होनदो हाय फैदो आंना फैदो बेखौ मानो लागोसा पे मामि जागोन नों हेल' लोगोफोर फैदो हेल' गुड मर्निं बयखौबो लाइक हरदो कमेन्ट हरदो लोगोफोर हाय होनदो हाय होनदो किस भाई गोरलै मोनो बायो खाबा बायो मामि बुजागोन नोङो मामि बुयो मामि बुयो हनै गय दं